आसाम तृणमूल कंग्रेसनि मण्डल कमिटि दानाय आरो आखाइ हमफैनाय हाबाफारि 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय बरजानाव दिनै आसाम तृणमूल कंग्रेस हान्जानि कक्राझार जिल्ला कमिटिनि बानजायनायाव हाथिधरा ब्लक कमिटिनि हेफाजाबाव जाति धोरोम फारागथि लाखियाजासे गोबां रायजो राजाफोरखौ लानानै दिंदिङा गाव पन्चायतआव मण्डल कमिटि दानाय जादों। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गोबां सुबुंफ्रा आखाइ हमफैदों। बे हाबाफारियाव आसाम तृणमूल कंग्रेस जिल्ला आफादनि आफादगिरि मुस्रि उत्तम कुमार तालुकदार, नेहाथारि राजेन कच, दीपक दे, बारग' मन्थ्रि राजेन मुसाहारि, लाइफांगोरा नार्जारि आरो सुरमान आली बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन। गसाइगावनिफ्राय बिश्वपति बसुमतारी, बडलेण्ड टक। हाबाफारिया जोंनि मानगोनां आसाम तृणमूलनि आफादगिरि रिपुन बरा सारनि अनुमतिजोंहाय जों दिनै गोबांथा जिल्लायाव ब्लक कमिटि दानायजों लोगोसे जिपि लेभेल कमिटिखौबो जों दागासिनो दं। जों नुनो मोनदों जे आसाम तृणमूल कंग्रेसआ गोबां हारि माहारिफ्रा सापर्ट होगासिनो दं आरो सापर्ट मोनदों जे बेखौ मोनदांदों आरो निश्चय फैगौ समावहाय निश्चय आसाम तृणमूल कंग्रेसआ जोंनि आसामावहाय निश्चय प्रतिष्ठा जागोन होननानै जों सानो। बे बाथ्राखौहाय आं बुंनाङा, रायजो राजाफ्रानो मिथिखागौ जे बिजेपि सरकार इउपिपिएल सरकारा मा होगासिनो दं, रायजोफोरखौहाय मा आस्थाय होगासिनो दं, मावदों हादोंना हायाखै, बेफोर बाथ्राया गासिबो रायजो राजानो मिथिखागौ आरो बिसोरो एक्चुअलि बिसोरो मावनो हाखाया आरो हाखानायबो नङा। रायजोफ्रा बिसोरनि सायावहाय आसाबो गैया। बिसोरो जास्ट मानसिफोरखौहाय थगाय माबा मोनसे खालामनानै देशखौहाय बा रायजोखौहाय थेर बेथेर खालामनाय थाखायसो षड़यन्त्र बिसोरो सानो आरोखि सानदों। बे हाथिधरा ब्लकनि आन्दारावहाय दिंदिङा जिपि मण्डल कमिटि आन्दारावहाय गोबां पार्टिनिफ्राय इउपिपिएलआनो जा, बिजेपिआनो जा, एआइडिएफआनो जा, कंग्रेसआनो जा बा बिपिएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, गासिबो पार्टिनिफ्राय दिनै गोबां रायजो राजाफ्रानो बा मोजां नेताफोरा दिनै बे कार्यसुचिजोंहाय जगदान जाबाय आरो जों आसा दङ जे इयुननि समावबो बिदिनो रायजो राजाफ्रा गोबांनो बे टिएमसि निति आदर्शखौ मोजां मोननानै जगदान खालामगोन होननानै जोङो मोनथिनाय मोनदों। बिटिसिआव बा आसामावहाय जुदि टिएमसि दोलोआ जुदि सरकार दायोबा साननो हायो जे जोंनि नियार वेस्ट बेंगलावहाय जोंनि रायजो राजाफ्रानो मोनथिनानै दं बा नुनानै दं जे वेस्ट बेंगलावहाय मारै रायजो राजाफोरखौहाय मदद खालामबोगासिनो दं बा उन्नति खालामदों। निस्सय बेफोरबायदि थांखि लानानै जों आसामावबो जों बेखौहाय प्रतिष्ठा खालामनो जोङो लुबैदों आरो रायजो राजाफ्राबो लुबैदों। गोजोन्थों। অসম তৃণমূল কংগ্ৰেছৰ পৰা কোকৰাঝাৰ জিলা তৃণমূল কংগ্ৰেছৰ হৈ আহিছোঁ। আমি আমাৰ সন্মানীয় সভাপতি তথা অতুলনীয় সভাপতি ৰিপুন বৰা মহাশয়ৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমি আমাৰ হাতীধৰা ব্লক কমিটিবিলাক গঠন কৰিছোঁ। হাতীধৰা ব্লক কমিটি অলৰেডি হৈ গৈছে। এতিয়া হাতীধৰা ব্লকৰ আণ্ডাৰত 4টা জিপি আছে। জিপিত আমি মণ্ডল কমিটি তৈরি কৰি আছোঁ। আমাৰ কামাৰডাঙ্গা মণ্ডল কমিটি হৈছে। আজিৰ দিনত জাতি ধৰ্ম বৰ্ণ নিৰ্বিশেষে আমি ডিংডিঙা জিপি গঠন কৰিলোঁ। ইয়াত কমপক্ষে 250 মানুহ মানে যোগদান কৰিছে, বেছি হ'ব পাৰে। তো আমাৰ অতিকৈ আনন্দ হৈছোঁ আমি যে ইমান মানুহ তৃণমূল প্ৰেমী। তো মানে তৃণমূল যে জয়ী হ'ব এইটো আজিৰ দিনত আমাৰ মানে আইডিয়া হৈছে। 4টা জিপিত দিব আৰু 4টা জিপিত জয়ী হ'ব। ইয়াত বাকী দলবিলাক যি আছে বিজেপি, ইউপিপিএল, বিপিএফ, ইউডিএফ, কংগ্ৰেছ 4টা জিপিত মানে তৃণমূলৰ লগত কণ্টেষ্ট কৰিব নোৱাৰিব, এইটো গ্যাৰাণ্টি। কিন্তু এইটো মানে এটা মানে এনেকুৱা এটা সমস্যা হৈছে মানে পইচাৱালা মানুহবিলাকৰতো কোনো অসুবিধা হোৱা নাই। আমি দিন কাম কৰা মানুহবিলাক বা মিডিল শ্ৰেণীৰ মানুহবিলাক মানে অধৈৰ্য হৈছোঁ আৰু কি বহুত ভুগি আছোঁ। গোটেই মানে ইয়াত মানে কংগ্ৰেছৰো আছে, বিপিএফৰো আছে, ইউপিপিএলৰো আছে, বিজেপিৰ আছে, ইউডিএফৰ আছে, সকলো দল সংগঠনৰ পৰা মানে মানুহবিলাক আহিছে।
এইবিলাক মানুহতো আগত কোনো না কোনো দলত আছিল, এতিয়া মানুহবিলাক হাৰাশাস্তিত পৰি তৃণমূল কংগ্ৰেছত যোগদান কৰিছে।